Hello लोगोफोर आं दा नालेंखर दाननो नागिरदों मागोआबो सफैबाय नालाय मा फिथा सावो माने नालेंखरखौ आं बिगुर गारना दोनसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो नालेंखरा 7तामोन आं मैया थाइसे जाबाय ओमफ्राय दा 6ता दङ दा बेखौ बिगुर गारना दोनसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो बेनो नालेंखरा दा बेखौ बिगुर गारना दोननोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो
फाइनालि दानखांबाय आङो दा बेखौ सैनोसै निखौ दा दानखांबाय आङो बेखौ दा सैनोसै नङाबा सैयाबा रुखिनायाव लेथ्रा जायो नालाय बेखौ सैनांगोन साफानो बरियानो दा सैनोसै आं बेखौ जेब्ला नालेंखरखौ बिगुर गारनो बिराद इजि बेनिफ्राय बेखौ बिगुर गारखांनायनि उनाव स्लिम खालामनो बिराद खस्थ' बिराद गोबावनि उनावसो आङो थाइसे हाबायानो आङो स्लिम खालामनांनो जुदि बेखौ स्लिम खालामाबाना रुखिनायाव बेनि बिगुरफोरा माने सिरिफायो माने बेनिखायनो साफानो सैनासो माने बेखौ रुखिनांगोन नङाब्ला लेथ्रा बायो नालाय ओंखायनो बिराद गोबावदोसो आं थाइसे हाबाय साफा खालामनो बेखौ बिगुरखौ सैनो आरो गोबावदोसो आरो थाइबा दंबायसो दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै सेखादो फिसादो नायनोसै फ्राय बे सेखा फिसादो सैनो हागोन ना बुख्ला नैबे सेखाया
फाइनालि आङो नालेंखरनि जितु दानखांनानै बेयाव बिगुर थायो नालाय बे बिगुर थानायखौ आङो स्लिम माने सैदोंमोन आरोना बे सैनायखौ आङो बिराद गोबावनि उनावसो आङो सैखांनो हादो जुदि बे फिसा सैयाब्ला माने रुखिनायाव माने लेथ्राया माने बेनि बिगुरनि जाबोरा माने सिङाव थाङो माने बेनिखायनो स्लिम खालामनानै माबानांगौ माने रुखिनांगौ बिराद गोबावनि उनाव साबाय आङो नै जोब्बाय फैसा स्लिम खालामजोब्बाय आङो सयताखौबो स्लिम खालामजोब्बाय बिराद गोबाव लाबाय दा बेनोसैमोन दिनैनि भिडिअआ मा फिथा सावो मा फिथा बनायो दा बनायबाय थाथोंसै आं नालेंखरखौ दाननानै बिनि बिगुरखौबो स्लिम होनानै होबाय दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोननिब्ला माला देगोन फिथाया जोंनिया जाहा गाबोननो देगोन होनना बुंदों आरोना गाबोन सुनिबार गाबोन देगोन होनना बुंदों दा नायनोसै मा फिथा सावो दा नोंथांमोनाबो फोरमायहर नोंथांमोननिया माब्ला जायो जोंनियाथ' खानसे सिगाङावनो जायो जोंनिया 1 तारिखनि सिगाङावनो जायो सोरनियाबा 1 तारिखैसो सावनाय जायो भेलागुरखौ जोंनिया खानसे सिगाङावसो जायो बेनिफ्राय जोंनिया खानसे सिगाङावसो जायो गुबुननिया 1 तारिखआवसो सावहैनाय जायो जोंनिया खानसे सिगाङावनो सावो आरोना दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर माला नोंथांमोननिया माला जानाय जायो माला माबानाय जायो दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनो फेसबुकफोराव शेयार खालामना होबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय बेनोमोन 6ता बेखिनिखौनो आङो स्लिम खालामजोब्बाय नै स्लिम खालामजोब्बाय ओमफ्राय बिगुरा बिसिना ओंखारबाय खिन्थु नालेंखरा बिराद मोजां बिगुर गोबा बेनिफ्राय आरो बेनि बिगुराबो बिराद गोबा आरोना बिराद मोजां आंनिया खायसे जानानै नायदोंमोन नै बिगुरा बिसिना ओंखारबाय बेनो